everyone, welcome back to my channel. Ma, eko saya. Everyone, welcome back to my channel. Baik, nonton Instagram kita jangan rutin ke sebuah itu kenal. Oमफ्राय लोगोफोरनो आङो मायाव दङ नोंथांमोना नुखाबायानो आरोना ओमफ्राय नै नायलांबाय थादों होमब्लालाय खिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोनखो ओमफ्राय नै ब्लाउस लानोसै जोंनियाव फालि दोनबावलायोहाय नै लाबावा नै लोगोफोर जोङो बाजाराव फैबाय मार मानसि जाखादों खोमा दासो फैदो एख'नायाथ' मानसि गैखाथ'आ दा आं गेलेमोन फुङाव मा होनदों बाजाराव फैनो मोना दिनै दखान खुलियाव नायलांखानो नागिरदो दासो फैखादो दखाना थानो अबाव थांखो मानसियालाय नोंखौनो नागिरदों मोजां नुदों खोमा ना इखौबो ओइलाय आं बायनो नागिरनाया ओइ बिदि आरो मिजि मिजि ओमफ्राय कालारानो गैया ओमफ्राय मोजां मोनदों आरो जाबाय दं बेलेग नुदो कालारखौ मबाइलाव मोनलेले नुदो मबाइलाव मोनलेले नुदो मोजां नुदों खायमाखौबो नुदों कफि कालारखौबो नुदों खायमायाबो मोजां नुदोंसो होनदां ओइफोरखौ नोंलाय लाया ना इदिखौ इदि कालारखौथ' लाया मोजां नुनाय खायमाफोराबो नै जोंदोथ' आगरा नै जा निखौ इ खारनोमखौ निखौ गुफुरा गथानिखौ इ गुफुरा गथानिखौ कालार ना मा होनो जापान कालार ना मा कालार होनोबा जापान कालारानो आगर माबासो खोमा ना लरेस दानाय पद्मिनि आगरखौ बोरैबा नुदोंना मालाय नै इउटुबारा जोंना मा होनदों दख'ना बायसोदों मालाय दख'ना लाबाय दखानानो खुलियाखै दख'ना नायग्रोनानै सेस एख' नङा नुदो बरिया नुदो दे नै मादैयाबो फानदो नै दख'नाखौनो अबेखौ लानो जादो र'
मोजाङानो गोजा गासिबो ओइ ग्रिन कालारनिखौ आं समायना समायना बासिना मोनाखै इयो बासिना हो मोजां नुबायनिखौ लपाइखौनो मोजां नुवासै आं लपाया अरिजिनेला गैया फैयाखै लपाइखौ मोजां नुवासै माने लपाया दसथा जाबाय नागिरै नागिरै मोनदियासै आरो मोनला नामा ओमफ्राय लपाया फैला नै दख'ना गांसे लाबाय बिराद मोजां मोजां ओंखारदों दख'नाफोरा थांसै जोंहा एबार मानसि गैथ'आ आरोना फुंनि 8ता जादों बादै एसायनाय दख'ना बारियाव थानानै दख'ना नांफैदो लोगोफोर जोङो नै अबे लपायालाय जायो खानाय बोयो बेसे आथुर दख'ना बारियाव थाबा बिराद साफा नुयोसो जोंखौलाय जोंहा फै मादै ओंखार फै लुगैजोब्बाय जोङो दख'ना बारियाव थायै थायैनो गासिबो मोजां खामानिफ्रा इदि इमान सान जायो जोंहा मोनसे थांसिगोन सना गाननायदों नै बेसेबा गोबावनि उनाव मानसिफोरा जाहांबायानो आरोना नै जोङो फुङावनो फैदोंमोन आरोना 7:30 ओमफ्राय दख'ना नायनायावनो 8ता जालायबाय ओमफ्राय मानसिफोरा गैथ'वामोन आरोना दासो बिराद मानसि जादों फैदो सेन्देल हावाइफोरानो ओंखारसोदो सं ओइ सेन्देल गेजेरावनो फैखा थांनि र' थांनि सेन्देलानो बेलेग डिजाइन गैया नामा सिसि केमेरा इयो VIP नोहायनो गानदो स्टाइलनिलाय सेन्देलानो गैयास' माखौ गानो जोंलाय aduh ya mancing bangku jauh tulai bayang mancing gitu bukan mancing blog panai-panai Aisyu Amiyazi berani juga per angin Ang sumay kay kan order le. Ay matakan mo pera nai. Oh, bisa stile deh. Bisa kan ya nih. Gimana itu, Bay? Anda sudah mana? Sih kamu nang deh, Bay. Itu sih lagi itu. Tuh kalau kita sini kan mau kenali. Sumay dinali ko per. Komentar konten, pasti tahu sila. Bisa sini kan kita lagi. Sebenarnya lagi deh kan? Kan tuh ya? Nah, itu juga kan manusia, semua ya. Di sana belum kan lewat kan? Anak dia mana dia ni?
Sumbangan kan? Nah, sumbangan mana? Cara sumba semana, eu não vou na semana lá. Arne kayak kelelahan dari kan?